मोजां बारा माबायदि मोनखो बिदि मोनो बिदि मिरामिसा नै दा जोङो हाबायाव थांनो ओंखार मेगनजों नुबोथारनाय लाफा गोबाब गासिबो थांजोब माखौ आं सिनायो नालाय नङा ए माने जोंनि खुरमा आरोना welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअआवहाय बयखौबो गोसो गोथारै आरो गोसोआव फिन बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं होननानै ओमफ्राय डाइरेक्ट आङो बेहायसो इन्ट्र लाबाय आङो दा गारि सुनो फैग्रोदों ओमफ्राय माखासे बुस्थुबो लांनांगौ आङो लोगोनि वेडिंसनि थाखाय आं माखासे ड्रेसबो बानायहोदोंमोन नालाय दा बेखौ लांनांगौ दङ एन्ड खामानि दङ टाउनावहाय बेखौ फोजोबलांनानै दा लोगोनि हाबाबो जाहैबावनांगौ बेलासियाव दा बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आङो फारि फारि देखायलांनोसै दिनै आङो मा खालामगोन ओमफ्राय लोगोनि हाबाया माबायदि थाङो बेखौ नोंथांमोननो आङो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थालांसै नोंथांमोना जुदि नायनो मोजां मोनोब्ला एबा इन्टारेस्ट मोनोब्ला नायलांबाय थानांगौ आरो दिनै सिखारनाया फुरा लेट जाखादों ओमफ्राय डाइरेक्ट सिखारबाय ब्रेकफास्ट जाबाय ओमफ्राय डाइरेक्ट फैबाय आरोना ओमफ्राय मा होनोमोनलाय गारि सुनो फैबाय ओमफ्राय माखासे बुस्थु आङो लोगोनि वेडिंनि थाखाय ड्रेस बानायहोदोंमोन बेखौ दा लांफानोसै दा हाबायाव गाननांगौ नालाय ओमफ्राय दा हाबाखौ नोंथांमोननो देखायलांसै आङो हाबाया माबायदि जायो आंजों नैबे आइ आफायावहाय मावफानाय लोगोआनो हाबा जानो नागिरबाय ओमफ्राय ख्रिस्टियान दा नायनोसै ओमफ्राय ओरैहाय बङाइगावनिफ्राय दिपाबो फैनो नागिरदों लोगो मोनगोन ना मोना बेथ' एसे लेटसो फैनाय जागोन खोमा बेना डिउटि जोब्बासो बे फैयो ओमफ्राय नायनोसै जों थांगोनोसै ओमफ्राय आंजोंथ' लोगोसे सनजनाबो दंफैयो नालाय जोङो दा ज' थांनोसै आरो मोदोमा फुंबाय दख'ना गानजाखाला साननानै आं दख'नाखौ माने सुहोआसै आरोना माने सुहोनो माने दख'नाया सुहोबाबो ओरैबायदिलै जोंना बिमाया सुनायखौथ' गाना जोंसो गानोना बिमामोनाथ' बोरै गानोना बिदि सुनायखौ वान टाइमल' इउस जायो ओमफ्राय वान टाइम गानखांनानै गैला गारसै आरोना गाननाय जाला आरोना बेलेगावहायबो ओमफ्राय आङो सानबाय बिमाबोथ' गानखानाय नङा आं मोजां मोनबाबो खालामहोआसै आरोना बुस्थुखौ माने गानखानाय नङा नालाय आङो वान टाइमल' गानगोन ओंखायनो आङो सानबाय उनावहाय आब' फुथुलिनावनो मोजां पार्टनि मुगा कालारनि पार्टनि बायनानै आराम नेक्स्ट वेडिंआवहाय आंनि लोगोनि वेडिंआव फैगासिनो नालाय नेक्स्ट वेडिंआव गानसै सानबाय आरोहाय बेहाय आङो ओरैनो आनारकलि टाइप मोनसे ब्लेक कालार बानायहोबाय दा नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों नुगोन आं माबायदि बानायहोदों एन्ड नैबे आं दा गाननायाबो फ्रेश कालेक्सननि जागोन ओमफ्राय बैबो फ्रेश कालेक्सननि जागोन दे आङो टेग खालामना होगोन नोंथांमोना नायनो हागोन आरो ना माबायदि सुहोदों आङो ओमफ्राय आङो दख'नायाव बायबाय थायासै आङो सानबाय आङो आनारकलिजोंनो एबारहाय सोलिनो सानबाय आरो आं जाबायबा साफा खना खनि फुगारजोबो एरियाल' गारि सुनायखौ नेनो हाला आङो दहायनिफ्रायनो बेखौनो होनसै नामा ओंखामबो उखैबाय ओंख्रियाबो न'आवहाय मेगनजों नुबोथारनाय लाफा गोबाब बिराद गोथाव संदों खारै होनानै उखैबाय ओंखामानो आं बायदोंबो जाथ'वाखै दा सानसे सानथामानो जाबाय फास्ट फुड एसे दोनथ'नाया आरो ओमफ्राय दा ओंखाम बिराद उखैबाय ओंखामखौ एसे मोजां जानो सानदों आरो ओमफ्राय टाउनावबो हाबलांबावनांगौ गारिया दाबो सुफुङाखै नेनो बाथारबाय फोजोबनानै टाउनाव हाबनानै न'आव थांनानैसो ओंखाम मोनजाहैसिगोन ओमफ्राय आरो दसे थानानै ओंखारफिननांसिगोन हाबानि थाखाय सुखाबाय गासिबो थांजोबसिगोन नै नैबे पिंक कालारनि लं कुर्ति आखाइ गोलाव दा गोजां बोथोर फैबाय नालाय नै गोजां बोथोर हाबजोब्बाय नालाय आखाइ गोलावखौल' खालामहोयो लं कुर्ति बे शर्ट कुर्ति बे मोननैया ओमफ्राय बे मोनसे शर्ट कुर्ति आखाइ गोलाव जोब आरो ना गासिबो बेखौ पेकिं खालामजोबसै गासिबो बेखौबो गोदान खालामहोजोबनायमोन बेबो थांजोबसिगोन 8था मोजांखौ बासि हरजोबसै आरो ना बेखौ मोनथाम थांखाबाय बेखौ ओमफ्राय नैबे येल्ल'खौ मोननैनिफ्राय मोनसे हरसै आरो ना बे गासिबो हलसेलाव थांजोबगोन दे बे जोबसिगोन बेहाय मोनथामल' थासिगोन आरो बाद बेहाय माखासे खामानि दंनो ओमफ्राय दा नै सिगनेसारखौ हरनानै होनोसै ओमफ्राय बेखौ पेकिं खालामनांगौ नै गासिखौबो मोजां कालारथार दा बेखौ सिगनेसार होनानै हरनोसै आरो ना माबानो Signature होनोलाय signature बाबाया मोनसे बेंकनि खामानि हरना लादों ओमफ्राय
keren nggak? जानोसै आं बिदि सान्दुंआवसो जानो मोजां मोनो विन्टारावहाय आराम सान्दुंआव जिरायनानै गोथाव ओंख्रि नै लाफा टमेट' आलु बाथोन बाजेट खुनु होनबाय थायो गोथाव नै दा जोङो हाबायाव थांनो ओंखारबाय ओमफ्राय आंजों लोगोसे दङ नै खिथुनावहाय सन्जना ओमफ्राय दा जों थांनोसै ओमफ्राय नोंथांमोननोबो भिडिअनि गेजेरजों खोन्थालांनोसै जोङो मा मा जाबोनाय जायो हाबायावहाय ना सन्जना दा नोंथांमोना जुदि नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअनि गेजेरजों मोजां मोनदों दे गिफ्टखौ लांफानोसै ना टाउनावहाय थांगोनसै नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना मा गिफ्ट लागोन हा मा गिफ्ट लागोन थाय आच्छा नों जेबो अमाबो दाउबो जाखाया सन्जनाया अमाबो दाउबो जाखाया दा जाया मिरामिससो बावबोदोंसो गानफिननो दा जों नै गिफ्ट लांफैबाय ओमफ्राय गिफ्ट लांफैनानै जों दा थांनोसै हाबायावहाय माखौ लानाय जायो नायनोसै हाबा जानो फैबा गोजांबारानो माबायदि मोनखो दालि गोजा मिरामिसा बिथाङा हाबा जानानै माबायदि मोनदों खिथादो ब्लगावहाय मोजां मोनदों हाबा जानानै मा बेदर जाया मिरामिसमोन मिरामिसमोन नङा नों बुंदोंमोन ना मिरामिस होननानै बेखौसो होनदों आङो ओमफ्राय मिरामिसथ' थानो हाखाया मालाबा गोसोखौ हमथानो हायासै गोसोआनो जानांगौ जाबाय आरो हाबायाव फैनाय जेला मिरामिस जानो थिनदोंमोन आङो फिसाफ्रा गावआथ' दाउ जानो अमा जानो कनफिउस जालाय ओमफ्राय आङो अमा होनबा हो होनना मिनिलायो नामा खनसे आयु हाबानि पावार ओमफ्राय अबेबा पार्टि सार्टिनि पावारा एसे बेलेग गोजाङा गोजां बोथोराव नै दा जाखांनानैसो गोजांबाय एबार आराम कमलसआव थाहैसैब्रा दा जाखांबाय नालाय गोजांसिनगोन बांसिनानो मिस मोनाखै जाया गोदैखौलाय ससे आयु बुख'जोब्बाय मैगंखौ जांले एबार थांबाय जोबखायोबो र' लांजोब बेफोरखौ जाबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला जोबजासिम नायबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ बाहायनो फोजोबसै नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनसै आरो